So hello friends, welcome back to my channel. I hope guys absolutely fine. So friends, जेरै जोङो Facebook page and YouTube channel खौहाय जोङो monetization enable खालामनानै जेरै जोङो एसनि थ्रुहाय जोङो मानि आर्निं खालामहैयो थिग बेबायदिनो इन्स्टाग्रामाव मोनसे गोदान आपडेट लाना फैदों बे गोदान आपडेटआ जाहैदों मा जोङो एबारनिफ्राय गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टखौबो मनेटाइजेशन इनेबल खालामनानैहाय जोङो एसनि थ्रुहाय जोङो मानि आर्निं खालामनो हासिगोन आरोना जेब्लानाखि नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआ मनेटाइजेशन जायो बेवहाय मा IGTVनि एड्स लागायनो होनना बुंदों IGTVनि एड्सआ मारै होनना बुङोब्ला नोंथाङा बे स्क्रिनाव नाय IGTVनि एड्सआनो बेबायदि जाहैदों आरो नोंथाङाबो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टखौ मनेटाइजेशन खालामनो थाखाय मा खालामनांगोन होनना बुङोब्ला बेयाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन दङ बे रुल्सफोरखौ नोंथाङा फल' खालामाबा नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआ मनेटाइजेशन जानाय नङा ओके फार्स्ट अफ अल नोंथाङा मा नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआवहाय 10,000 फलोवार्स खालामनो नांगोन अब्लासो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआहाय मनेटाइजेशन जागोन आरो बे 10,000 फलोवार्सफोरनि गेजेरावबो गासिबो फलोवार्सफ्रा माने एकदमबारे जेनुइन जानांगोन आरोखि ना माने फेक फलोवार्स जानांनाय नङा आरोखि ना माने नोंथांनि बे जेनाखि बे 10,000 फलोवार्स बे 10,000 फलोवार्सआ एकदमबारे जेनुइन जानांगोन फेक फलोवार्स मोनसेबो थानो मोननाय नङा फेक फलोवार्सआ ओरै होनना बुङोबा मानो होनना बुङोबा फेक फलोवार्सआ ओरैबायदि आरोखि ना माने गोबां ओरैबायदि वेबसाइट दं आरोना माने बेफोरबायदि वेबसाइटनि मददजों मा नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टखौ एबा नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टनि फलोवार्सखौ मा बारायना लानो हायो आरोखि ना गोबां ओरैबायदि बेबायदिनो इन्स्टाग्राम एकाउन्टनि बे फलोवार्सफोरखौ बारायनानै लानो हानायनि मोनसे गोबां माने वेबसाइटफोर दं आरोखि ना माने बेबायदि फेक फलोवार्स जानो मोननाय नङा आरोखि नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआव जुदि नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआव फेक फलोवार्स दं अब्लाहाय नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआ मालाबाबो मनेटाइजेशन जानाय नङा होनना बुंदों आरोखि ना आरो नोंथांनि बे माने सर्ट भिडिअस जाखायोना आरोखि ना इन्स्टाग्राम एकाउन्टआवथ' माबायदि जेरै 30 to 50 सेकेन्ड बेफोरबायदिनि सर्ट भिडिअस जायो जेरै जोङो टिकटक एन्ड लाइक एपफ्राव जेरै जोङो सर्ट भिडिअ बानाय होमबा बेबायदिनो सर्ट भिडिअ जानांगोन आरोखि ना बे भिडिअफ्राबो गासैबो नोंथांनि निजे बानायनाय आरोखि एकदमबारे जेनुइन जानांगोन आरोखि ना होमबासो जागोन माने गुबुन सासेनि भिडिअखौहाय डाउनलड एबा कपि खालामनानै नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआवहाय आपल'ड खालामनो नङा आरोखि ना बेबायदिबाबो नोंथांनि मा जुदि नोंथाङा मालायनि गुबुन सासेनि इन्स्टाग्राम एकाउन्टनि भिडिअफोरखौ जुदि कपि एबा डाउनलड खालामनानैहाय नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआव आपल'ड खालामबाबो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआहाय मनेटाइजेशन जानाय नङा आरोखि अके बे लन्च खालामनायनि खोथाखौ बुंदों जे बे 1 मान्थनि गेजेरावनो लन्च खालामनो होनना बुंदों आरोखि ना बे मनेटाइजेशननि सिस्टेमखौहाय बेखौ मा गासिबो खनसेयैनो गासिबो कान्ट्रियावहाय खनसेयैनो माने लन्च खालामनाय नङा आरोखि ना माने लासैसो गासिबो कान्ट्रियावबो मोनफा लन्च खालामबोगोन आरोखि ना फार्स्टआवहाय बुंदों USA आवहाय फार्स्टआवहाय लन्च खालाम होनना बुंदों आरोखि ना बे मनेटाइजेशननि सिस्टेमखौहाय बिदिनो US बिदिनो बिनि उनावहाय चाइना बिदिनो थाइलेण्ड बेफोरबायदिनो पाकिस्तान बेबायदिनो इन्डिया बेफोरबायदिनो लासै गासिबो कान्ट्रियावनो लासैनो माने बेफोरबायदि मनेटाइजेशननि सिस्टेमखौहाय लन्च खालामगोन होनना बुंदों आरोखि ना नोंथांमोनाबो जुदि इन्स्टाग्राम एकाउन्टजोंहाय एबा नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टखौ मनेटाइजेशन खालामनानैहाय माने आर्निं खालामनो लुगैदोंब्ला नोंथाङाबो दानिफ्रायनो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआवहाय सर्ट भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनायखौ सुरु खालामदो आरो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टनि फलोवार्सफोरखौहाय बारायनो नाजादो आप टु 10,000 एबा बिनि प्लास माने गोबां आरोखि ना 10,000निबो बारा नोंथाङाबो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टखौबो मनेटाइजेशन खालामनो लुगैदोंबा नोंथाङाबो दानिफ्रायनो स्टार्ट खालामदो सर्ट भिडिअ आपल'ड खालामनाय आरो नोंथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टनि फलोवार्सखौ बारायनो नाजादो आरोखि ना अके नोंथाङाबो आंखौ दाबो फेसबुक इन्स्टाग्राम आरो टुइटाराव फल' खालामाखैबा फल' खालामदो बेनि लिंकआ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ अके आरो आङो लास्ट भिडिअआवहाय मोनसे गिभावे खालामनायनि भिडिअ बानायदोंमोन बे गिभावे खालामनायावहाय नोंथाङाबो दाबो पार्टिसिपेट खालामा प्लिज पार्टिसिपेट खालामदो बेनि लिंकआ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ जेब्लानाखि आंनि इउटुब चेनेलाव 5K साबस्क्राइबार कमप्लिट जायो अब्लानो आं बे गिभावे खालामनायनि रिजाल्टखौहाय एनाउन्स खालामगोन नोंथाङाबो दाबो बे गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामाखैबा खालामदो बेनि लिंकआ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ अके फ्रेन्ड्स दिनै भिडिअखौ नायनो मोजांबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोजानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै गुड बाय